हाय लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ दिनै नोंथांमोनखौ खेबसेबाव बरायबावनाय जाबाय दा आं फैदो नै आंनि थाइखुम बागानाव थाइखुम खानो होननानै फार्स्ट टाइम थाइखुम गायनायदो आरो नायनायदो माबोरै जादों नोंथांमोना देखायलांगोन आं फारि फारि दायो आङो थाइखुमखौ खादिनोसै लोगोफोर बेसे ओंखारो नायदो नोंथांमोना फार्स्ट टाइम खागोन आरो दिनै एखेबो दङ थाइखुम फिथाइया सिङावसो दं आरो एखैजाय एखे समान गायदोंमोन होमब्लाबो माने खावसे रज'बदो खावसे रज'बाखै इदिनो उन सिगां जालांजोब्बाय नायलांबाय थादो थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै थाइबा नै रायावबो फांनैयावनिसिम जाबाय नै थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै थाइबा नै रायावबो फांनैयावनिसिम जाबाय नै लाइन मोनसे खाबाय नै लोगोफोर लाइन मोनसेयाव इसिम ओंखारदो आरो खाजोबाखै नै इदि फिसा फिसा दंबावो इदि खानाय जायाखै आरो गासिबो थाइजोबाखैना गासिबो थाइजोबबालाय एसे बुरजा ओंखारबावगोन खोमा ओइखिबो खाबावनो दं खायनि र' आंना थाइखुमा गासैदो खाजेना इसिम ओंखारबाय नै आरो बागाना बारा गिदिर नङा फिसासो बेनो आरो बागाना ओरैहाय नै ओरैहाय आरो नैयावबो गायबावदो जोंसि नुनायाव सोलिया आग्लायदोंमोन माने बेखायनो गायना होबाय इयाव नायलांबाय था नोंथांमोना